खुलुमका ताखुक तै बुहुक जोंनो आनि मुंगिया अजय देवबर्मा जों दिनै ग्रुप कासा अन्ध्र प्रदेशनि थेके जों आरो बदरपुर स्टेशना जों एरिबुंखा अबनि परे जोंनो आजागनि पुलिस रक बदरपुर पुलिस रक जोंनो जराइबारि ति फाइका जराइबारि तुमानि परे जोंनो आरो चिनि टेस्ट रक फाइजाका गतायो वाति तिसा फाइ बरखा जों नागो फाइनायनि जों गारि रक अनेक बास रक नायका हाइफोनि चिनि यागा जों जुग्यानि बागै औनि बागै जों किसाइलेरि बो थांका जों कोना चाबि मालिया जों तामो खाइ जों चेस्टा खाइनाका फाइनाय हाइफोन जों जुग्यानि बागै फाइमालिया जों चिनि खागोना बुबागोरानो जों सामनि बायबो जोंनो बासरना दांनिरना हनैबो जोंनो शहरका आबनि परे जों कासा बास एरेन्ज खाइका ताबु अबास ताब खाइमनि परे जों ताबु हर कासा खाइमाका अब जों ताबु तिरि उनका आगर चराइबारि तो चन्द्रपुर खाइतंगा बास स्पेशली के जों तो हाजारनि जतन चिन लगे बोरिबो दङ चराबो दङ आम बागै जों चिनि आमा बाबुबा हाजारनि आम बागै जोंना नाफाइमाया आसो हरबो थुगावा इनके अबना बागै आं गयनाबो जों जतन गयनाबो जोंना दिनै हरसानि बागै फनो दं थाइदे थोंनै आसो आं चिनि गयमो हामबाय